गिबियावनो खुलुमनायजों लोगोसे बयखौबो आंनि नैबे गोदान मोनसे भिडिअ बरायबाय लोगोफोर। थ' लोगोफोर दायो आङो दंफैयो जोंनि धनसिरि साब डिभिजननि सिङाव थानाय दयेलपुर गामियाव। बे दयेलपुर गामिनि अन्तिम बसुमतारी न'आव। बेयाव फैनायनि जाहोनानो जाबाय लोगोफोर बेवहाय माने इन्टारभिउ फिसा मोनसे जों लानो फैदों आरो जों साथाम फैदों बे गारिजों। ओमफ्राय जों दा बिसिनाव दंफैयो आरो जों दा इन्टारभिउखौ लागोन। माने बे इन्टारभिउखौ लाफैनायनि जाहोनानो जाबाय माने बिस्रा माने बिराद गिदिर बारि दङ आरो लोगोसे माने सासे माने आदर्श माने आबादारि होननानै माने गनायथि होनाय जादों माने जोंनि साब डिभिजननिफ्राय आरो बिथांनो बेबायदिनो माखासे फोरमान बिलाइबो होनाय जादों आरो। थ' बेजों जोङो माने इन्टारभिउ लानो फैदों। लोगोसे नोंथांमोननोबो आं दिन्थिलांगोन आरो बारिखौबो आं देखायगोन आरो फुल इन्टारभिउखौ आङो नैबे आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक थागोन, बेयाव थांनानै नायबानो जाबाय भिडिअखौ जुदि इन्टारभिउखौ नायनो गोसोब्ला आरो। सल'खौ दायो बिसोरनि न' सिंसिम हाबलांसै, ओमफ्राय नोंथांमोननो बारि बागान आरो लोगोसेनो मोजाङै नोंथांमोननो दिन्थिनोबो नाजानोसै आरो दा सिङाव हाबलांगासिनो दं आरो। थ' जोङो इन्टारभिउखौ जागायनायनि सिगां बिसोरनि बारिखौ नायनानै लानि, ओमफ्राय नोंथांमोननो दिन्थिनो नाजानि। गासै साथाम फैदों, ओमफ्राय जोंजों लोगोआव आरो दंफायो बे न'खरनिनो फिसाज्ला। जों थांनानै बारिखौ नायबाय थानोसै, ओमफ्राय नोंथांमोननो एसे खोन्थानो नाजानोसै बिनि फिसाज्लानिफ्राय एसे मिथिनो नाजानि। फुख्रि, ओमफ्राय बै जाय नुहुरनाया बैयो बेयाव बैग्रि दङ, बै बैग्रि गिदिर गिदिर जारा। ओमफ्राय नै बिजायनो दङ बारिया बिसिना गय बारिया। जों ओरै नाहरबाथाय रोमै रोमै नुहुरसबलाया माने बारि जे गय बारि गोजा गासैबो। जोङो नै थांगासिनो दङ बारियाव नायनो। आच्छा बेयाव बेसेबांसो दङ गय बारिया, बेसेबां बिगासो जानो हागौ? बेहाय गय बागाना 20 बिगासो दङ। 20 बिगायाव बेसेबां गय बिफां दङ बेनिथ' हिसाबथ' दाबोसिम माने सानाखै। गयनि बादै आरो मा मा दङ बे बारि? गयनि बादै बेहाय जोंना साजिनि नारें होननाय दङ, नारें कमला दङ, थालिर दंफां दङ, आरो सिम दंफां दङ। सिम माने बे मणिपुरि सिम इयांसाक होननाया। आरो फाथै गायनाय दङ। बिदिनो इयांसाकफोरा थाइजोब्बाय नामा? देग्लाय थायहांदों, नेक्स्ट बोसोरनिफ्राय नैबे फैनाय बोसोरनिफ्राय मोनदों। ओरैनो बेसेबांसो बिफां दङ इयांसाकनि? इयांसाकआ ओरैनो बिगासे गायदों जों। बिगासेयाव माने बिफां फांसेयाव बेसेबांसो ओंखारो दासिम ओंखारदों? बेखौ माने दा मोनथ'वाखै, बेलेगाव मोननाय मथेबा दंफां फांसेयाव 10-15 हाजारसो फांसेयाव मोननाय। फांसेयाव माने 10,000सिमनिफ्राय स्टार्ट जायो आरो थालिरबो नुबाय जोङो गोबां थालिर, बैग्रि बेफोरबो दंजोबो आरो गासैबो। नारेंबो दङ ना? नारें दङ। नारेंआ खै बिगा होनदोंमोनलाय? 2 बिगा एसे बारा दं नारेंआ आरोना। नारें बारिखौ नायदों नोंथांमोना नुदों नै उनाव। बैयाव माखासेफ्रा दङ गरमखाय फैयासै आरो नै बिजाय नोंथांमोना नारें बागान नुनो मोन्दों। नोंथांमोना आं बै जे थांनानै औवा बारि दिन्थिनोसै आरो। औवा बारिया बेसेबां दं होनदों? 2 बिगा। औवाया 2 बिगा दं होनो, ओमफ्राय गया बेसेबां होनबाय? 20 बिगा। नोंथांमोना नुदों नै, नोंथांमोना औवा बारिखौबो दिन्थिहैनि आङो। स' नोंथांमोना नुबाय नै आंनि उनाव बे औवा बारि, ओमफ्राय नै मेवाखौ जानो लांजागौमोन बेनिफ्राय बिराद दंमोन। दा नोंथांमोननो बेखौ दिन्थिबाय आङो औवा बारिखौ, ओमफ्राय दायो आरो थांफिननोसै। बे दंफां नुनाया गासैबो मणिपुरि सिम होननानै बुङो, मा इयांसाक ना मा होनो, बेबो नै बिराद दङ। थ' लोगोफोर नोंथांमोना नुनो मोन्दों नै गय बारिया माने ओरै नायबाथाय रोमै रोमै नुहुरलाया माने बारिखौनो, माने बिराद गय गोजा, जे गय दंजोबो गासैबो। ओमफ्राय नै गय फाथै, लोगोसे बेवहाय गयजों लोगोसे माने माबाबो दङ, मा होनो थालिर बिफांबो दङ, बेबायदिनो नारेंखौथ' आं नोंथांमोन खोन्थाखाबाय, बेबायदिनो गोबां दं माने बेवहाय नै हालदैबो गायदों। स' दायो जोंनो ओंखाम जानो थाखाय माने बिस्रा ना बोखांगासिनो दङ। थ' बे ना सारनायखौ नोंथांमोननो दिन्थिनि आङो। फुख्रिबो दङ, बे हाया बोरिबाबो माने बिसिनाव दै थाबाय थायोनो, माने फुख्रियाव माने दैखरनिफ्राय बोखांनानै हगारोनो, ओमफ्राय अखानि दै बिदि आरो। थ' नोंथांमोननो देखायनि आङो। नै बेयो फुख्रि, ना सारगासिनो दङ।
नोंथांमोननो बे केमेराजों मोजां देखायनां सारदों मामार होदोलै सारनाया थाब थाबनो गिदिर गिदिर गाखोथारगोन खोमा लागाव नाया मासेबो गैया थाब थाब बोखां थ' लोगोफोर नै नाया बेनो माने गिदिर गिदिर दङमोनबाबो दिनै गाखोआखिसै जाहैबाय माने बे फिसा फिसाखौनो लाबाय नै दायो जोंना मोगा मोगि लानाय हाबाफारिया जोब्बाय ओमफ्राय जोङो दायो नै ज'नो जिरायना दं ओमफ्राय बेवहाय जानोसै ओंखाम जानानै ओमफ्राय थांसै ओमफ्राय नोंथांमोननो आङो बे न'खरनि मालिकखौ आदैखौ नोंथांमोन दिन्थिगोन आं जायजों जोङो इन्टारभिउखौ लाखांबाय नैबेनो आदैया नामखौ एसे खोन्थाना होलाय खेबसे अन्तिम बसुमतारी अन्तिम बसुमतारी नामा जों बिसानावनो दंफैयो दा नै लोगोफोर दहाय मोननाय नाया बेनो एवखांना होफैबाय जोंनो दायो ओंखामखौ जागासिनो माने एसे जाखांबायानोमोन आङो ओमफ्राय नै ओंख्रिया मा मोनथाय बावलायबाय आङो दालि ओमफ्राय ना एवनाय मा मोनसे बाथोन दङमोन बे बाथोनखौ बावबाय आङो लोगोफोर आरो जेरैबायदि माने गरमखामोन ना नै जाखांनानै दसे गिसि सिबना जिरायलायनांबाय जोङो दसे रेस्ट लाबाय आरो जाखांनानै दायो जों थांबाय थानोसै थ' लोगोफोर आङो दहाय भिडिअखौ फोजोबनाया मोजाङै जायाखिसै थ' बेखायनो आङो बे ससे भिडिअखौ बानायब्रबनाय जाबाय जेखियानो जादोला लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो जोङो दिनै माने जि खामानियाव थांनाय जादोंमोन बे मोगा मोगि लानायनि फुल भिडिअखौ आङो आंनि नैबे डिसक्रिपसननि सिङाव दङ लिंकआ थांनानै नोंथांमोना नायबानो जाबाय भिडिअखौ थ' आङो माने बे आदैनिफ्राय बारा सोंनायबो जाखायासै बेबायदि मोगा मोगि माने भिडिअ एक्सट्रा बानायखादों नालाय थ' फिसालानिफ्राय एफा एनै सोंनानै नोंथांमोननो बे ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिनो नाजानाय जाबाय थ' जेखियानो जादोला नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय थ' बेसेनोसै लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय उननि भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय